हाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गस्पेल मिउजिक चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय माने ओरैबायदि दिनै जोंहा चार्चआव ट्रेडिशनेल प्रग्राम दङ। बे ट्रेडिशनेल प्रग्रामाव आङो दायो थांनो नागिरदों। जोंनि बर' हारिया माबोरैहाय गाननाय जोमनायजों जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंनो हायो, गुबुनफोरनो दिन्थिनो हायो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे मोजाङै नायलांबानो जाबाय। टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामजोनि। खोमसिथार दायो आङो चार्चआव थांबाय थादों हारसिंसो। फाइनालि आङो दायो चार्चसिम सफैबाय। बिदिब्ला आङो चार्च सिङाव थांनोसै। दायो एसेबां स्टार्टिं जायाखै आरो नायलांबाय थादो बिदिब्ला।
दादों आरो जोङो बिनिनो था बिनि मानसिफोर आरो बिनि रंजानाय मेन्दा बिनि लांगोनायाव साबबाय साबबायजों आरो सिथ्लायाव बाख्नायै हाबदो बिखौ बाख्नायनानै बिनिखौ साबबाय साबदो मानोना फोरबोआ गाहाम आरो बिनि अननाया अरायबो थायो आरो बिनि नंगौआ फिरिमानिफोराव थायो बे गोथार बाथ्रानि गेजेरजों इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामथों जोङो
हारिनि जोंनि हारिमु गाननाय जोमनायखौ लानानै जोंनि बर' हारिनि दामनाय देनायखौ लानानै जों बे गोथार इसोरखौ जोङो बाख्नायो दिनै जोङो बर' हारि हिसाबै जों इसोरखौ जोङो मोननो हायाखै जों एसेल'आसो जोङो इसोरखौ मोनबाय जोङो गोसोखांनि जों बे गोथार इसोरखौ जोङो बाख्नायनि जोङो एसेब्लाबो जोङो जे बे गोथार इसोरखौ जों मोनबाय जोङो इसोरखौ जोङो हामबायहोनो आरो जोंनि थाबावनाय जोंनि लोगो जोंनि न'खरफोरनि थाखाय जों आर'ज खालामो जोङो बर' हारि महरै जों गासैबो इसोरखौ मोनगोन इसोरजों सिनायजानाय जों हारि जागोन जोङो बयबो जोङो बाख्नायनाय आरो जोंनि बर' हारिनि जोङो जोंनि लोगोफोरखौ जों गोसो थुनानै जोङो आर'ज खालामनो बयबो लोगोसे जोङो आर'ज खालामो सिसेबा जोंनि गासै बेफोरखौ सिगाङावहाय बर'नि बुहुमनि रासिसा आरो लोगोसे मन्थि आरो लोगोसे आइजोफोरनि साफ्रोम आरो बे मन्डलनि साफ्रोम साफ्रोमनिसिमबो बे मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय जोंनि गासै सिसन सिगांनिफोरनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो जोंनि फरायनायखौ नाजावफैनो थाखाय खावलायनाय थाबाय हारिमुवारि फारिबिलाइखौ सामलायलांनाय मानगोनां आफादगिरि आरो बे फारिबिलाइयाव जोंनि लाइमोन बिफानजों हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां बिथां आरो जोंनि गेजेराव गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय थांनो हागौ
हाबाफारिया एसे आलादा गुबुन समाव जों इसोरखौ जेरै खुलुमो दिनैनि बे हाबाफारिया एसे आलादा बेनिखायनो जोङो दिनै बे समाव नोंथांमोननि मण्डलिनि सुबुंफोरखौ एसे आलादा खालामनाय नुनो मोनदों गुबुन खुलुमनाय सिबिनायनि बायदि नङा नाथाय गासैबो देहायाव बर'नि मोनसे मोजां हारिमु बेरखांनायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनै बबेहायनो जों बर' आरो बर'आ जाबाय बे भारत हादरनि मोनसे गनायजानाय मोनसे हारि आरो बे हारिया जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय आरो गोबाङा नङाब्लाबो एसे नङा मोनबाय आरो बेनिखायनो जोङो इसोर जिउखौ खुलुमनाय सिबिनायाव जोङो उन जानानै थायाखै आरो जोंनि हारिमुखौ जोङो बावगारनानै जोङो थाङाखै दिनै बे मोजां इसोरखौ खुलुमनायनि मोनसे रं गाब गोनां मोनसे हाबाफारियावहा इसोरखौ जोङो खोथा बुंदों जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मोनसे समाव जोङो लायो जेराव बिबिसिनि केलेन्डार गोदान बोथोर बरायनाय जिथु बे दिनावहा जोङो एसे बेबायदि हारिमुआरि ड्रेसफोरजों जोङो इसोरखौ खुलुमो नाथाय नोंथांमोननि बायदि आलादायै बे हारिमुआरि ट्रेडिसनेल वेजों इसोरखौ खुलुमनाय बे हाबाफारि जोंनि मण्डलियाव दासिम लानाय जायाखै दिनै हसायैनो बे दिननि गेजेरजों जोङो बर' हारिखौ सोर जों बेखौ जोङो नायगोन आरो इसोर जिउमानिफ्राय गोथार बिजाबनिफ्राय जों दसे नायगोन गिबियावनो आङो बाइबेलखौ मोनथाम आङो फरायनानै लानो इच्छा जाबाय बे जाबाय गिबियावनो जोङो नायगोन जिसे आरो लिरनाय 43 बाला 13 सिरि जिसे आरो लिरनाय 43 बाला 13 सिरि बेयाव बिदि लिरनाय दङ आंनि हाबा मावनायाव आंखौ सोर हमथानो बे इसोर जिउआरि मोनसे बुंनाय बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय मोनसे राव आंनि बे आं होनना बुंनाया बे सोरबा सासे व्यक्ति नङा नाथाय बे सासे बोलो गोनां इसोर जिउआरि राव आंनि आखाइनि हाबाखौ सोर हमथानो आरो बेनिफ्राय मथाइ 10:34 जों बेखौ नायनो हागोन मथाइ 10:34 आव बिदि लिरनाय नोंसोरनि खर'नि खानाय दोंफ्रोमाबो सानखा जाबाय नोंसोरनि खर'नि खानाय दोंफ्रोमाबो सानखा जाबाय मथाइ 10:34 आरो जों नायगोन बोसोन बिजाब 10:3 बोसोन बिजाब 10:3 लिरनाय दङ नुयो फोरबोआ जेरावबो नुयो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बिसोरखौ नोजोर होयो आरो इब्रानि 3:13 लिरनाय दङ दाजानाय मुङा मानसियाबो बिनि सिगाङाव बोद्ला जायि नङा बिनि नाम दं बे इसोर जिउआनि खाथियाव एभ्रि क्रिएटेड एभ्रि क्रिएचर मोनसेबो सोरजिजानाय बुस्थुआ इसोर जिउआजों खोबनानै दोनजानाय गैया गासैबो बियो नुजोबो आरो रोखा जोङो मेगना गाज्रि जायोब्ला आफादफोरखौ मोनले जों नुयो इसोर जिउआया गावनि सृष्टि खालामनाय गासैबो जिरादफोरखौ रोखा नुयो होननानै इब्रायारि बिजाबनि 3:13 नोंथांमोना नायनायाव नुनो मोनबाय बे मोनथाम बाइबेल सिरिखौ आं लानो लादों बे मोनथाम बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बुंनो हादों इसोर जिउआया बोलो गोनां बे गासैयावबो थायो आरो गासैखौबो नुयो आरो गासैखौबो बुजिजोबो बे बाथ्राखौ बुजायनो थाखाय आं मोनथाम बाइबेल सिरिखौ आं बेवहाय फरायनाय जाबाय दानिया फैदो जोङो नायनि जिथु नोंथांमोना फारायलाय लाबाय हारिमुआरि स्टाइलजों इसोरखौ खुलुमनाय बे हारिमुआलाय माथो जेब्ला जों डिक्सनारियाव जेब्ला जों नायगोन ट्रेडिसनेल जिथु कालचार
कालचार बे कालचारा जाबाय मोनसे हारि मोनसे माहारिनि मोनसे आइडिया मोनसे फोथायनाय जोंनि बर' माहारिया बेसेबां बोसोर सिगांनिफ्राय मोनसे फोथायनाय एबा मोनसे आइडियाफोरजों जोङो थांनानै थाबोदों जों खामानि मावबोदों जाबोदों लोंबोदों आरो जोंबायदिनो गुबुन गुबुन हारि माहारिफोराबो बेबायदिनो साननाय फोथायनाय आरो मावनाय दांनायजों बिसोरो जौगाबोयो देरबोयो बे कालचार बे ट्रेडिशन होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो बुजि मोनो जे जायजों बे मानसिखौ जोङो मिथिनो मोनो बिनियाव बेरखांनाय जाय आखल आखु बिनि आसार खान्थिजों बियो सिनायथि होयो जों बेखौनो मा बुङो बिनि ट्रेडिशनेल बियो बिनि बिफानिफ्राय मोननाय मोनबोनाय मोनसे हेरिडिटारि सिगांनिफ्राय फैबाय थानाय सिगांनिफ्राय बर'आ दख'ना गानोमोन दिनैबो गानो बे सिगांनिफ्राय फैनाय बबेबा ससेनिफ्राय मोननाय बे नङा अब्ला बे कालचाराव मा थानो हागौ राव गोबां दङ नाथाय जों बर्थमानबो बुंगोन राव मोनसे बास थांबाय थादों बेयावहा सासे बा सानै गेलेगिरिया रायज्लायबाय थादों बियो मा रायज्लायदों बेखौ बुजियाबाबो बिनि सोदोबखौ खोनानानै जों बुजिगोन बे नेपालि मानसि बे सावथाल मानसि बा बियो बर' मानसि जों बुंगोन नाथाय बिसोर मा रायज्लायदों जों मिथियाबो जानो हागौ नाथाय बिसोर रावा जे बिसोर गेदेर बे सासे बर' मानसि बे सासे बर' मानसि होननानै जों मिथिगोन मानो बिनि रावजों बिनि रायज्लायनायजों जों बेखौ मिथिगोन गुटै पृथिबियाव 7,000नि बारा बेबादि रावफोर दङ जाय रावफोरखौ बे बुहुमनि खना खना थानाय मानसिफोरा सावरायो रायज्लायो बिमानिफ्राय सोलोंदों बिफानिफ्राय सोलोंदों 7,100नि बारा बेबादि रावफोर जोंनि बुहुमाव दङ आरो बे रावफोरजों जों सिनायनो बे एरिया बे बर' बे आदिबासि बे सिमसा बे आबादानि जों बेखौ मिथिनो मोनो आरो जोंनि भारत हादरावनो 700नि बारा रावफोर दङ जोंनि भारत हादराव 700नि बारा रावफोर दङ बर' आदिबासि सावतालि गार' मिसिं काजि बेबायदि सोखांनानै जोंनि भारताव 700नि बारा रावफोर दङ जाय रावफोरजों बे मोनफा माहारिया गावखौ सिनायथि होबोदों गावखौ आइडेन्टिफाइ खालामदों आरो गावखौ मा खालामदों आं उमुक जाथि होननानै बिसोरो बुंदों दिन्थिदों आरो बेबायदिनो मानसिफोरा गावनि रायज्लायनाय रावजों गावनि बिमा बिफा बिबौनिफ्राय मोननाय बे रावखौ मानसिफ्रा बाहायबोदों जेब्ला जोङो बुंगोन जोंनि बर' मानसि महर होननानै गुबुन राव सोलोंबाय बर'फोरा रोङासै अब्ला जों मा बुंगोन गावनि हारिनि राव बियो रोङा गावनि हारिखौ बियो नेवसिबाय गावनि बिमा बिफानि रावखौ बियो नेवसिबाय बेबायदि जों मानसिफोरखौ जोङो बुङो नैथियाव जों मा बुंदों बिनि गाननाय जोमनाय दिनै गाबोन नोंथांमोना नुनो मोना जों जेब्ला उन्दैमोन गोबां सिमसाफोर फैयोमोन बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा गोलाव नोंथांमोना मालाबाफोर Is
जोब्बाय दायो जोङो बाहेराव साहा लोंहैलायनोसै थ' बिदिब्ला दसे